हायनाया गाबदोंसो ओइ हायना मा जादों आयु मानो एसेबां गाबबाय थाखो नोङो मा जादों हो हायना जेबो जायाखै निजिरा जेबो जायाखैबा होमबालाय मानो गाबबाय थाखो मा जादों हो हायना दे खोन्थालाय जेबो जायाखै होनदों नों बिनिफ्राय थां निजिरा आंखौ हारसिं थानो हो प्लिज निजिरा आंखौ हारसिं थानो हो दसे समनि थाखाय आं हारसिं सिरियै थानो लुबैदों नाथाय लोगो मानो एसेबां गाबबाय थादों बेखौथ' खोन्था जेबो जायाखै होनदों निजिरा प्लिज अननानै नोङो आंखौ दसे समनि थाखाय हारसिं हगारथ' हायनाया गाबफेरा दिनै मानो फुफे गाबदों बियो निस्सय माबा मोनसे जाखाथारदों नङाब्ला बिदि गाबनाय नङा बियो लोगो आं नोंखौ बेबायदि हालोदाव हारसिङै माबोरै हगारनो आं दुखु मोनो लोगो नोंनि बेफोरबायदि गाबनायखौ नुब्ला आंबो गाबफानो ओंखारो प्लिज हायना अननानै दा गाबसैना आरो मा जादों आंनो खोन्था हायना नों जुदि आंखौ गाज्रि मोनाब्ला आंखौ लोगो सानोब्ला मा जादों आंनो खोन्थाना प्लिज मा थिग नोंनि प्रब्लेम जानायफोरखौ आं खिबाजानिया सल्भ खालामनो हाबाय बायो माबोरै सल्भ खालामनो नोङो निजिरा आंनि गोसोआव गाबनायनि अनगा आरो जेबो गैला मानो बिदि जायो थारैनो मा जामारदों लोगो नोंनि गाबनायखौ नुनानै आंबो गाबफानोसो ओंखारबाय मा जादों खोन्थाना प्लिज हायना होमबासो आं मिथिगोन नोंहा मा जादों निजिरा गैला जेबो गैला गासिबो लांदां जाजोब्बाय गासिखौबो आङो दिनै थेर बेथेर खालामनानै लाजोब्बाय आंनि मा गोरोन्थिमोन निजिरा आंनि मा गोरोन्थिमोन आंजोंल' मानो बेबायदि जायो गासिबो प्रब्लेमानो आंनावल' जायो गासिबो माबो मावगोन आङो आरो ओइ लोगो बिदि गाबनाङा ना अननानै प्लिज आं नायनो हाया बेबायदि गाबनायफोरखौ ओमफ्राय मा जादों नोङो मोजाङै खोन्थाया मानो ओइ हायना अननानै मा जादों खोन्थाना प्लिज अननानै आं जोबोद मिथिनो लुगैबाय आंनि गोसोआ जोबोद गिखांनाय मोनदों हायना थारैनो नोंहा माबा मोनसे जाथारदों अननानै प्लिज खोन्थाना हायना प्लिज निजिरा गोबाव समनिफ्राय सानबोदोंमोन सासे हौवाजोंनो आङो आलो गोजोनै संसार जालांगोन होननानै नाथाय ओमफ्राय हायना दे बुंना मा जादों नोंनोथ' मिथिखायो आं राखिबखौ बेसेबां मोजां मोनो नाथाय बेयो आंनि अननाय आंनि मोजां मोननायखौनो बुजियासै निजिरा गासिबो दायखौनो आंनावल' होयो गावनि मोनसेबो दाय लाया आंखौ माबा मोनसे नुब्लाथाय आंखौ रायो आंखौ माबा मोनसे गोरोन्थि नुब्लानो आंखौ सोंखारियो नाथाय गावनि दाय जानायखौ गाव दाय मावनायखौ गाव नुवा मानो गासिबो आंनाल' थाजोबो दायानो गासिबो आंनाल' थाजोबो बेथ' नंखागौखा गावसोर मावनायखौ गावसोर मालाबाबो गोरोन्थि होननानै साननानै लाया नाथाय जों हिनजावफोरनिखौसो एसे गोरोन्थि नुब्लानो गोरोन्थि होनना सानना लायो ओमफ्राय हायना मा जामारदों थारैनो नोंसोरनि गेजेराव माबाफोर दावराव दावसि नांलायनाय जादों नामा निजिरा आं राखिबखौ बेसेबा गोबावनिफ्राय मोजां मोनबोनाय आरो आं बिनि मोजां गाज्रिखौ गासिखौबो मिथिजोबो आरो आं बेखौ बेसेबां मोजां मोनो गासिबो लोगोफ्रानो मिथिखाजोबो जोंनि न'आवबो मिथिखायो बेखौ नाथाय बेयो दिनै आंनि मेगननि नोजोराव एसेबां गाज्रि खामानि मावबायना निजिरा आं माब्लाबाबो सानाखैमोन बेखौ बेबायदि जागोन होननानै नाथाय आं दिनै बोरैबा नुसननायखायसो निजिरा नङाब्लाथ' बे आंखौ आरो थगायबावगौमोन निजिरा
जाय हौवाखौ मोजां मोनदोंमोन आङो बेबो आंखौ थगायनानै नेवसिलांबाय आरो दाबो जायखौ असे गोसो होनानै मोजां मोनदों बेबो बिदिनो जागोन। आयु लोगो बिदिसो जाखोमानानै दङ ओमफ्राय लोगो मा नुफैनाय नोङो हा निजिरा आं आरो मोजां मोननानै लैथोआव गब'नानै थाला आं गावखौ जेसे हायो आङो स्ट्रं खालामनो नाजासिगोन। आं बेबायदि फोथाय खेबसे मोजां मोननायाव आं थाबाय थानो हाया निजिरा आं राखेबखौ गास्रानोसै आङो बिसोरखौ लायो लाथोंसै सोरखौ मोजां मोनो मोनथोंसै आं आरो आं मोजां मोननायनि लामायावनो हाबनो बाबाय आङो बाबाय मेंग्लिजोब्बाय आङो निजिरा मेंग्लिजोब्बाय आं हाला आंनि गोसोआ सैज' खालामनो हानाय गोहो गैला बेफोरबायदि इसेबां नुबाय थानायखौ आं सैज' खालामनो हाया आं गोसो जाब्ला माब्लाबा हामा हायना बिदि खोथा दा बुं भुलावबो नोङो माब्लाबाबो बेफोरबायदि गाज्रि रावखौ खुगानिफ्राय दाबरन हायना आं मिथिगौ लोगो नोङो राखेबखौ बेसेबां मोजां मोनो आरो राखेबाबोथ' नोंखौ जोबोद मोजां मोनोमोन नाथाय दिनै मा नुफैनायनि थाखाय नोङो एसेबां गावनि गोसोखौ एसेबां गाज्रि खालामना लादों हो आंनो बेखौल' नांगौ नों बेखौल' खोन्थादो आं रायलायगोन राखेबजों जाहाथे बेयो इयुनाव आरो बेफोरबायदि खामानि दा मावफिनथों बुंना लोगो नों मा नुफैनायमोन निजिरा खोथाखौ खोनाब्ला नोङो सोमोनांगोन आरो आं नुनायखौ आं नोङो मा होननानै खोन्थाबावगोन आंखौनो लाजिनाय मोनबाय आङो निजिरा आंखौनो लाजिनाय मोनबाय आं माब्लाबाबो सानाखैमोन राखेबा बेबायदि जागोन होननानै आरो बेबायदि खालामगोन होननानै बिथाङा आंखौ गोबां माने गोदै राव बुंदोंमोन मोजां सिमां नुफुदोंमोन आरो गोबां समायखिरा लानायबो दंमोन जों सानैनि गेजेराव एसेबां अनलायनाय एसेबां फोथायलायनायनि गेजेराव दिनै बे आंखौ फोथाय खेबस खालामबाय हरखाबै आं मा होननानै बेखौ निमाहा होबावगोन आं निमाहा होनो हानाय नंला निजिरा आं बेखौ गास्रानोसै आं बेयो सोरखौ मोजां मोनो सोरखौ लायै लाथोंसै आं बेफोरबायदि फोथाय खेबस'नि गेजेराव आं थाबाय थानो हाया निजिरा आं हानाय नंला आरो राहां हानायबो नंखाथारला लोगो राखेबा सोरबा गुबुन सिख्लाजों औ निजिरा राखेबा गुबुन सिख्लाजों दिनै गोबा खोबलायनानै दङमोन आं बोरैबा थांथि नुसनहैनायखायसो आरो नुसननो मोनब्लादि आरो मा राखेबा गुबुन सिख्लाजों गोबा खोबलायनानै दङमोन नाथाय बेफोरो माबोरै जानो मोनखो हायना नों थासान्दियाव आरो राखेबा गुबुन सिख्लाजों माबोरै बेबायदि खालामनो हाखो बियो आंबो बेखौनो सानदों आं थासान्दियाव बे आरो गुबुन सिख्लाखौ माबोरै बेबायदि खालामनो हाखो आंनो दंखायो आरो गुबुन सिख्ला लाइन मारिबावगासिनो दङ आं बेफोरखौ नुनानै आं माबोरै सहायनो हानो निजिरा नोंनो बुंनायसाय आयु राखेबा बेबायदिसो आरो आं बेखौ बेबायदि होननानै माब्लाबाबो सानाखैमोन आंथ' नोंखौ जोबोद मोजां मोनो होननासो मिथियोमोन नाथाय सिरि खर'आनो गरम जायो आंहा बेबायदि खोथा खोनाब्लाथाय ओमफ्राय लोगो नों बे सिख्लाखौ सिनायगोन ना सिनायामोन आं बेदर भाजिखौ लानानै आङो जेब्ला बिनि रुमाव थांदोंमोन ना अब्लाहा बियो बे सिख्लाजों गोबा खोबलायनानै दङमोन थांथिं आं दरजा खेंनायजों बोरैबा नुसनफैनाय ओमफ्राय आं बेदरखौ गारनानै फैबाय आं रागा जोंनानै ओमफ्राय आंनि खिथु फैफानानै दैसा गाथोनाव आङो बेखौ जा गोसो रायनांगौ रायखाबाय आङो दिनै आं निजिरा आं ब्रेकआप खालामसै आं बेफोरबायदि हौवाजों आं थानो हानाय नङा आं हानाय नङा निजिरा बेयो दिनै बेबायदि खालामगोन गाबोनबो बेबायदि खालामगोन हाबा जाखांबाबो आरो बेबायदि दिलायनानै थांबाय थागोन बेखायनो आं बेखौ गारस्रानोसै निजिरा जा जायो जाथोंसै आं नांगौबा गावनि गोसोखौ जेसे हायो एसे बुरखायना लाखिगोन आङो अब्लाबो आं बेफोरबायदि हौवाजों आं थानो हानाय नंला एसे गोबावनि मोजां मोनलायबोनाय आंनि अननायखौनो बुजियासै बियो आंनि मोजां मोननायखौनो बुजियासै बियो मा गोसोजों आं बेखौ बावगारबावगोन दा बावगारनो हायाब्लाबो आं बावगारनांसिगोन दे जाबाय लोगो गावनि गोसोखौ नोङो एसे हमथाना लाखिदो आरो बेफोरबायदि मानसिफोरनि थाखाय एसेबां साननानै गावनि गोसोखौ दुखु खालामबाय थानो नांला
आंथ' सानो बेफोरबायदि सानै साथाम हिनजाव लाइन नागिरग्रा मानसिफोरा मानो थाब थाब थैया खालाय? थैया निजिरा, बेफोरबायदि सुनि मानसिफ्रा थाब थैया। जोंफोरबायदि मोजां मानसिफ्रासो थाब थाब थैयो। आंथ' मालाबा दमफ्रासो थैनानै थांगोन आङो। हामा लोगो बिदि बुंनो। सासे मानसिनि थाखाय गावनि जिउखौ मानो गारनानै थांनो? एसे खस्थ' बिमा बिफाया फोरोंबाय, फेदेरबाय, फोलावबाय आरो सासे हौवानि थाखाय जों गावनि जिउखौ मानो गारनानै थांनो? नांगौब्ला नोङो बावगारनो हायाब्लाबो लासैनो बावगारनो नाजा। जा जायो उनाव जागोन। बिनिफ्राय मोजांनिफ्राय मोजांसिन हौवा फैगोन। जेसे हायो बिनिफ्राय नोङो गोजान जानो नाजादो बिदिब्लालाय। आंथ' सानो हायना लोगो, बेफोरबायदि हौवाफोरनि थाखाय गावनि गोसोखौसो एसेबां खस्थ' होनाय जायो। जेसे हायो थाब थाब बेफोरनिफ्राय गोजान जानानै जों गावनि लाइफखौनो मुभ अन खालामना लांसिगोन। औ निजिरा, आंबो बिदिनो सानबाय। आं जेसे हायो बेफोरनिफ्राय गोजान जानानै गावनि लाइफआव मुभ अन खालामनो गोसो जाबाय। आं आरो बेफोरबायदि सहायनो हानाय गोहो गैला आंहा। आं जेसे हायो मुभ अन खालामनो गोसो जाबाय। निजिरा प्लिज बे बाथ्राखौ नोङो रावनोबो खोन्थाथ'नो नाङा। जोंहा आरो आइ आफामोनहा न'खराव गासिबो मिथिखाजोबनाय। बे नोङो हरगोन होननानै साननानै दंखायोमोन आरो आइ आफामोनहा खोनाब्ला जोबोद दुखु मोनगोन। बेखायनो निजिरा नोङो रावनिबो सिगाङाव बे बाथ्राखौ खोन्थाथ'नो नाङा, मिथिबाय? जागोन लोगो, जिंगासिनो नाङा, आं रावनोबो खोन्थाया। निजिरा, आं गाबोन न'आव थांगोन आरो न'आव थांनानै आङो फैफिननायनि खुनु थिग गैला। अन्नानै नोङो राखेबनोबो खोन्थानो नाङा आरो रावनोबो खोन्थाथ'नो नाङा। आं बेयाव थाबाय थाबा आं राखेबखौ गोसोखांफ्लांबाय थागोन आङो। बेखायनो आं न'आवनो थांसानोसै।